थांनो सोरां न'आव थांनो सोरां मोनासिगोन मानो नोंसोर सानैया डिस्टार्ब जादों नामा माथो सोरजोंबा जुलि जामारबा जेबो गैला थांना थानानै माथो खालामबावनो आं थाबाय थायोब्ला बांसिनसो दुखु जागोन जेबो जानो होआ आं नोंखौ आंखौलाय मानो बासायदों नोंलाय आं दंना माखौ सिन्था खालामदों नोंलाय आं गासिबो मोजां खालामफिनजोबगोन जेराव नोंनि खुसि दं बेनो जागोन आंसो मिथिगौ इमि नोंनि अनगा माबोरै थांना दं आंनि थाखायबो गोरलै नङा सोरां हायोबा आंखौ बावगारदो आं थानायाव सोराङाथ' मा आइयाबो जेबो खालामनो हाया नोंखौ माहाय हामानोथो फैलायखो इमि मा सोलिगासिनो दं नोंनि जिउआवलाय लोगो हमनांगोन फैगासिनो आं र'